फोरला फिथाइया नै जोंना जा साइजखा फोरलाया जा साइज हेल' लोगोफोर बयनिसिमबो नै दायो जोङो फोरलाजों नाजों जानो नागिरदों न'नि फोरला बियो दा आङो फोरला खानो नागिरदों आरोना बेलाय लोगोफोर नै जोंना फोरला फिथाइया बिराद थाइबाय बेलाय फोरला ओमफ्राय नै बेलाय बावबो दङ बैथिंबो दङ आङो दायो फोरलाजों नाजों संनो नागिरदों दे होमबा आं भिडिअखौ जोबजासिम नागिरनासो थाबाय आरो जायफोरा गोदान आंनि भिडिअखौ नायदों लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो दे होमबा नायलांबाय थादो नै लोगोफोर दायो आं फोरला फिथाइखौ खानोसै ना बेलाय खादा लाखाबाय दायो फोरलाखौ खाना लाग्रोसै आङो न'नि फोरला बिराद गोथाव जायो हास'नायखौ नै खादायाव होनो थाइसे खाबाय नैखौ थाइसे राखरा लाफले बोथिसे थांगोन फोरलाया एसे गोदै जाखागोनदां न'नि ना फोरलाया नैबे राथ'वाखै लोगोफोर बेखौ खाथ'ला सानथामसो दोनबावनोसै बेखौ सानथाम दोनबानो गिदिर जाबाय आरोना हरे गैला औ नै थाइसे दङ आंखौ दा गोसो जाहैबाय थाइसे दङ बेहाय सामफ्रेनोसै बेखौ खाबाय नै लोगोफोर जा गिदिर बेबो नालागे नैबो दङ थाइसे दंबावो सामफ्रेबाय आरो आंखौ खोथा नै फैलाय जा गिदिर गिदिर दङ दायो खाखांबाय नै लोगोफोर खाखांबाय हानोसै नै दायो बे नैबे नाजों संगोन आरोना बे नाया मिरखा बेलाय फोरलायाबो नै खादासे जाबाय दै होला फोरला गोजायैनो संसै आरोना नै ना बिदैयाबो नै दायो जोंना बिखुनजोआ फोरलाखौ हाबाय आरोना सैबाय आं नै बिहामजो बिखुनजो जोंहा मैगं हालायसैलाय नै ज'नो दायो सासे ना सायदों ओमफ्राय सासे बिखुनजोआ जोंना फोरला लेबदों नै संसै नालाय फोरला हागासिनो गोदै जाथारो औ न'नि जागासिनो नै बिदिसो सोयोहां सैग्राजोंबा थाब थाब जायो नालाय औ जोंलाय गोदोनि बुरि नालाय आइबो लाम सनदोंमोन आं लाम दे दायो होमबा आङो हागोरसै ना दायो नै थाव होबाय आरोना आं संसै आङो नाखौ एवना लाग्रोसै आरो दायो नाया मोनबाय आरोना नाखौ संना लाग्रोसै नायलांबाय थादो लोगोफोर आंनि संनायखौ दायो फोरलाखौ होबाय ओमफ्राय नायाबो मोनबाय दायो नै हालदै संख्रि होखांबाय आरोना खोबनानै दोनथ'नोसै नै दायो फोरला ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय नै ना बिदैया नै दायो दे होमबा ओंखाम जाग्रोसै नै दायो मोनखांजोब्बाय आरोना दायो ओंखाम जानोसै नै नायलांबाय थादो ओमफ्राय नै खामफ्लायावसो जायो टिबिल थाबाबो खामफ्लायावसो जायो आरोना जोंना ओंखामा दिनै भिडिअखौ आं बेयावनो दोनसै जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बाय